आज साहित्य अकादमी एक बोडो भाषा के एक महान साहित्यिक उत्तम चंद्र खेरकटारी जी के जीवन और साहित्य कृति के ऊपर एक आलोचना चक्र का आयोजन किया है। जैसे कि वो एक कवि, लेखक, गीतकार नहीं थे, समाज के प्रति उनका बहुत अवदान है, साहित्य के प्रति, समाज के प्रति। तो ऐसे महान दिग्गज व्यक्तियों के ऊपर कार्यक्रम करने में साहित्य अकादमी खुद को बहुत खुशी महसूस करता है और इसी सिलसिले में आज हम एक कार्यक्रम किए हैं। इनमें बहुत विद्वान लोग आए हैं, साहित्यिक लोग आए हैं और उत्तम चंद्र खेरकटारी जी के साहित्य के ऊपर, उनका जीवन के ऊपर चर्चा हो रहा है। तो जैसे कि आजकल बहुत सारे माध्यम होता है साहित्य के बारे में चर्चा करने के लिए, लेकिन कुछ कुछ साहित्यिक रह जाते हैं जो कि टेक्नोलॉजी के माध्यम से उनके बारे में हम नहीं पता चलता है। तो आज ऐसा एक लेखक के ऊपर हम कार्यक्रम कर रहे हैं जिनके बारे में आप गूगल में या कोई इंटरनेट में कुछ भी नहीं पाएंगे, लेकिन उनके ऊपर काम करके, रिसर्च करके हमारे जो विद्वान लोगों ने आज आलोचना कर रहे हैं, दूसरे पीढ़ियों के लिए ये एक दस्तावेज होकर रह जाएगा। और उत्तम चंद्र खेरकटारी जी के साहित्य के ऊपर फिर ज़्यादा गवेषणा करने के लिए ये एक मौका दिया है। हाँ, बहुत अच्छा लग रहा है। ऐसे तो बोडो भाषा और बोडो साहित्य बहुत समृद्ध हो चुका है और बहुत काम अभी भी बाकी है। जैसे कि उत्तम चंद्र खेरकटारी के ऊपर, जीवनी के ऊपर भी कुछ दस्तावेज निकलना चाहिए, कुछ रिपोर्ट्स निकलना चाहिए, किताब निकलना चाहिए। तो आज ऐसा लग रहा है कि एक लेखक को लेकर हम एक महोत्सव मना रहे हैं। गोजोन्थों, दिनैनि हाबाफारियाथ' जोबोद थुलुंगाथाव हाबाफारि। जोंनि गेजेराव जोंहा जोंनि जा रुपहि हालामनि सालबारि जिल्ला, आगोलनि बोखाबजायै बरपेटा जिल्लानि सासे गागि थुनलाइगिरि, हारिमुगिरि, धोरोमगिरि, धोरोम फोसावगिरि, बाथौ धोरोम फोसावगिरि बिथां उत्तम चंद्र खेरकटारिनि दिनै 77 जोनोम सानखौ जोंनि बिथांनि मुङाव जोङो खुंनाय दानानै लानाय जा ट्रास्ट, आबौ खबाम राजा उत्तम चंद्र खेरकटारि फोथायफुन्जि ट्रास्ट आरो साहित्य एकाडेमि जथाय जा खुंनो लानाय सिम्पोजियाम बा सावरायमेल, बे सावरायमेलनि गेजेरजों जों बिथांनि खामानिनि लाइफ्स एन्ड वर्क्स बिनि गोबां बाथ्राखौ जों सावरायनो दिनै खाबु मोनगोन। आरो बे खाबुखौ जोंनि बे हालामनि बा जोंनि बर' बर्डनि जा मेम्बार बिजयश्री ब्रह्म आरो साधना ब्रह्म बिथांमोना एरेन्ज खालामनानै होनो थाखाय आरो साहित्य एकाडेमियाबो जोंनो बेबायदि खाबु होनायनि थाखाय आं गिनायनो गोजोनदों। जोंनो मेनलि दिनैनि टारगेटा जाहैबाय मा, थुनलाइखौ जौगाहोनाय, धोरोमखौ जौगाहोनाय, हारिमुखौ जौगाहोनाय। उत्तम चंद्र खेरकटारि बिथाङा सासे मानसिल' नङामोन, सासे थुनलाइगिरिल' नङामोन, बिथाङा थुनलाइगिरि, सासे धोरोमगिरि, नायजाबगिरि, देंखोगिरि, ओरैबायदि बिथाङा बर' जाथिनि सासे थुलुंगागिरिमोन। आरो बिथाङा लिरनानै गालांनाय, बिथाङा सोरजिलांनाय जि थुनलाइ, जि धोरोमारि लामा, बे लामाफोरखौ जों जुदि उनसंनो हायोब्ला, उननि जोलैफोरनो जुदि जों राननानै होनो हायोब्ला, उननि जोलैफोरा जुदि बिथांनि लामाखै आदर्शजों थाबायफानो हायोब्ला, जोंनि जे जाथिनि जा गांनाय उखैनाया फोलोमजागोन आरो जोंनि थुनलाइफोराबो जौगानो हागोन होननानै आं सानो। इयुन जोलैफोरखौ आथिखालाव गाज्रि खामानियावसो गोबां लोब्बा थानाय नुनो मोननाय जायो। बेथ' बियो जोबोद दुखुनांथाव खोथा। जों सम नङा, दिनैनि खालारसिम जोंनि समाजाव गोबां जा थासारि, बे थासारिया सोमजियो। बे थासारिफोरा मोजां जानांगौ, आंनि मथै गोग्गो जानांगौ, आब्रुथि गोनां जानांगौ। नाथाय दिनै जों ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो, जों समाजाव खना खनला नुनो मोनो, जोंनि हाग्राबारि लामा, दलं सेर, दैमा सेर, फुख्रि सेर, बेफोराव जों नुनो मोनो गोबां जा आनससियेल जा खामानि, बे आनससियेल खामानि, जौ जुवा लोंनाय, माबानाय, ड्राग्स सोबनाय, इफटिसिं खालामनाय, खामानि दामानि गारनानै जिथुनाखि आइडल लाइफ अलसिया जिउ, बे अलसिया जिउ खुंनाय। आरो दिनै जों जाथि हिसाबै जुदि दावगानांगौब्ला अब्ला
आंनि साननायाव बर' जाथिया दावगाफुनाय जाथि आरो बे दावगाफुनाय जाथियाव जोंनि जा उन जोलैफोर बे उन जोलैफोरा गोग्गो जाथारनांगोन नङाब्ला जाथिया दावगानो हानाय नङा आरो उन जोलैफोरनो जा दावगानायनि जा खाबुखौ जों गेदेरफोरा होनांगोन बिथांमोननो जों सुजुग सुबिदाखौ होनांगोन बिथांमोननो जोङो जाबोतिय जा नांगौ जा खाबु मोजां जानायनि गोग्गो देहानि सावस्रिनि धोरोमनि खान्थिनि समाज सिबिनायनि बेफोर खाबुखौ जों होनांगोन आरो दिनै बे खाबुनि आंखालावनो उथिबोनाय जोंनि उन जोलैफोरा जेखिनि बायदि जेनाखि गोसो जथावि बेरेखा जायगा सामाजिक बेरेखा खामानि बे खामानिखौ मावनो खाबु लादों आरो बेखायनो जों बेफोरखौ होबथानायनि राहा लानांगोन बिथांमोननो जोङो खाबु होनांगोन जाहाथे समाजखौ बिथांमोनाबो दानायाव बाहागो लानो हायो मानो होनब्ला दिनै जोंनि समाजखौ गोग्गो खालामनायाव समाजखौ दानायाव गेदेरफोरनि लोगोनो बे उन्दै गथ' बा सेंग्रा सिख्ला बिथांमोननि बाहागोआबो गोबांथार गोसो नांथाव